खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नाजिरानि मिजिंगायाव मोनसे बिखा खामथाव आरो दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। फिसाज्लानि हाबानि सानावनो गिख्रंथाव जाब्रबथायजों जिउ खहा जादों हौवा गोदाननि बिफा जतिन बराया। बिथांजों लोगोसेनो गुबुन सासे लोगो पूर्ण तामुलाबो रुंसारि जायो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव। मिथिनो हानाय बादिब्ला जतिन बराया गेलेनि आरो बिथाङा फिसाज्लानि हाबायाव फैनाय भकतखौ दोननानै गड़गावनिफ्राय न'सिम गिदिंना फैफिननाय समाव नाजिरानि मिजिंगायाव इयुन गारिया कन्ट्रल गोमानानै लामा साखाथिनि फांसे गिदिर दंफाङाव सौग्रावो जायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथायजों जतिन बरा आरो पूर्ण तामुली मुंनि सानै सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला फुंनि 4 रिंगासो समाव जादों बे गिख्रंथाव गारि जाब्रबथाया। फोरमायथिनो गोनांदि बे गिख्रंथाव जाब्रबथायाव हाबा नखराव दुखुनि सायाया साग्लोबहोदों। हाबानि रंजाफुनाय समावबो मेगननि मोदै बोहैहोदों बे जाब्रबथाया। सोरखारनि मदद मोनैनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरानो जयै ओंखारनानै औवानि दालां बानायनानै लानो गोनां जादों हालदैबारि गामि आफादा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला हालदैबारि गामि आफादा बोसोरावनो बे दालांखौ खेबनै खेबथामहालागै फाहामनो गोनां जायो। थांनाय गोलाव सम 1917 मायथाइनिफ्रायनो बे दालांखौ औवानि दालांजोंनो बानायनानै सोलिनो गोनां जानानै दङ। बेखायनो गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे खुंथाय गोहोआव थानाय सोरखारा दालांखौ मोजाङै लुफुंना होनो थाखाय खावलायहरदों। मानोना बे दालांजोंनो हान्था मेला थांलाय फैलाय आरो उन्दै उन्दै फरायसाफ्रा फरायसालियाव थाङो जेराव दैज्लां बोथोर सफैब्ला गोबां फरायसाफोरजों लोगोसे गामिनि हान्था मेला खालामग्रा सुबुंफोराबो गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जायो। जायनि थाखाय बिथांमोना गामि पन्चायत ब्लक आरो एमएलए बिथांमोनखौ दालांखौ जाहाथे थाबैनो लुफुंनानै होयो बेनि थाखाय खावलायहरदों। गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव नखरसेनिनो 7 सुबुङा अरजों खामथारजादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला उत्तर प्रदेशनि कानपुराव गंसे बिल्डिंआव गिख्रंथाव अर खामदों जेराव बे अर खामनायनि जाहोनाव नखरसेनिनो 7 सुबुंफोरा अरजों खामथारजादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे अर खामनाय बिल्डिंनि गाहायाव गंसे जुथानि कारखानाबो दङमोन जेराव बे गिख्रंथाव अर खामनायखौ सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हाबावनाय बादिब्ला थांनाय हरनि 8 रिंगासो समाव जादोंमोन बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। बे खौरांखौ मोननायनि उनाव अर खोमोरग्रा हान्जाया खुनुरोखोमै फैनानै अरखौ खोमोरनो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। 14 नं चिरांदुवार बिटिसि बियाबनि रुनिखाथायाव इउपिपिएलनि जयनिं हाबाफारि बानजायदों। इउपिपिएलनि लाइमोन दालायनि गाहाय नेहाथारि ड सांग्रां ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन हानजा आफाद गौथुमनि सा 40 लाइमोनफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। बिथांमोननि आखाइ हमफैनायखौ दुंब्रुदै बरायदों सांग्रां ब्रह्म बिथाङा। इण्डियान आइडल सिजन 12 नि उइनार पबनदीप राजना गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों गोब्राबैनो जोखोम जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय समबारनि फुंनि 3:30 रिंगासो समाव आहमेदाबादाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों पबनदीप राजना। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला पबनदीपनि गारिया गंसे लाखिना दोननाय गारियाव सौग्रावफैदों जायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजिदों। पबनदीपजों लोगोसे बिनि सानै लोगोआबो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गोब्राबैनो जोखोम जादों। पबनदीप राजनखौ गिबियाव निरजा मुंनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय बिनि गोब्राब हालोदखौ नुनानै नयदानि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। जम्मु काश्मीराव रैखाथि हान्जाया उदखारिफोरनि मोनसे गेदेर फाव फान्दायनो नागिरनायखौ फेलें खालामदों। रौनिया हान्जा आरो जम्मु काश्मीर पुलिसआ मोनसे जथायै संदाननाय हाबाफारिनि गेजेरजों पुन्छ जिल्लानि सुरंखन हाग्रायाव मोनसे उदखारिफोरनि थाग्रा खुलिखौ बोखांनो हादों। जेराव थाग्रा खुलिनिफ्राय रैखाथि हान्जाया मोन 5 आइईडी बोखांनो हादों। मोनसे टिफिन बक्सआव बेफोर मोन 5 आइईडीफोरखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसे सुलुंनिफ्राय मिथिनो हाबावनाय बादिब्ला रैखाथि गोहोआ हायेनाव उदखारिफोरनि हेंथायै गोबां बिबांनि अपारेसनखौ जागायदों। जेराव सन्देह गोनां थाग्रा खुलिफोराव आरो उदखारिफोरजों बाहायजानाय बिथाफोरखौ फोजोबस्रांनायजों लोगोसे गोबां उदखारिफोरखौ सोंनाय फिन्नाय खालामनो थाखाय हमनानै दोनदों होननानै खौरां मोननाय जादों। राजखान्थिखौ लानानै जों ओनसोलाव गावजों गाव नांज्लाय खमज्लाय बा हिंसायारि जाथायखौ नुनो मोनबाय थायो। बेबादिनो मंगलदैयाव सासे बिजेपिनि बिजाथिखौ जिउ फोजोबनो नाजादोंमोन दुथां सुबुंफोरा। बिजेपिनि बिजाथि जयन्त कुमार शर्माखौ हानजासे दुथां सुबुंफोरा गाग्लोबनानै जिउ फोजोबनो नाजादोंमोन जेराव जयन्तनि गारिखौ बुफाय बुसि बुख्रेबनानै थेर-बेथेर खालामदों। मख'नो गोनांदि गिबि खोलोबनि पन्चायत बिसायख'थिया जोबनानै थांनायनि उनाव फैगौ 7 मेआव नैथि खोलोबनि पन्चायत बिसायख'थिया जागोन। बे नैथि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनानै फैनाय समाव बेसिमारि गामियाव दुथां सुबुंफोरा जयन्त कुमार शर्माखौ गाग्लोबो जेराव जयन्त कुमार शर्माखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबनो नागिरदोंमोन। नाथाय बे जाथायनिफ्राय खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हायो जयन्त कुमार शर्माया। जाथायखौ खालामनानै दुथां सुबुंफोरा जाथायसालिनिफ्राय खारखोमालाङो। बे जाथायखौ लानानै दायो बिजेपिनि मावथिफ्रा खुद्रिसारदों आरो दायनिगिरिखौ जाहाथे हमनानै गोख्रों साजा होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों।
चिरां जिल्लानि अनंग्य रेखौ फैगौ जुननि 14-15 खालाराव देहरादुन उत्तराखन्डआव खुंजानो गोनां KIO नेशनेल साब जुनियर चेम्पियनशिप 2025 आरो नमिता ब्रह्मखौ 13-14 सेप्तेम्बराव अरुणाचल प्रदेशनि इटानगराव खुंजानो गोनां 4 KIO नर्थ इस्ट काराटे चेम्पियनशिप 2025 नि थाखाय सायख'बाय। कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन नोगोराव बिलि महन खाख्लारिनि हेंथायै मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिलि महना कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन नोगोर मिउनिसिपाल बर्डखौ रायजो राजाफोरनो मिथिहोआबालानो दानायखौ लानानै बे गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिहोदों। बिथांमोना बे हानजा जुरनाय हाबाफारिनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिलि महन खाख्लारिया बेखौ दानायनि सिगां रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे मेलनि गेजेरजों दानो नांगौमोन, नाथाय बिथाङा गावनि गोसो बादियै गोदानै मेम्बार सायख'नायखौ रायजोफ्रा गोजोननाय गैया आरो गोदान मेम्बारखौ सोलायनानै गोजाम मेम्बारखौनो दोननो थाखाय दाबि दैखांदों। क'क्राझारनि देबोरगावआव गोदानै बेखेवबाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि गाहाय मावखुलि। क'क्राझार सोहोरनि देबोरगाव वेल इन्डिया पेट्रल पाम्पनि साखाथि बालागाव पार्ट 2 आव बेखेवनाय जायो बे गोदान मावखुलिखौ। डक्टर अनजलि दैमारिया दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोरखौ लानानै बे मावखुलिखौ बेखेवनानै होयो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।